रुपनाथ बसुमतारी बिथाङा सासे बर'नि गेदेमा सुबुंमोन आरो बिथाङा सासे गोग्गो आरो गोख्रों लिरगिरिबो आरो बिथाङा बर' माहारिनि जि धोरोम बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ मोजाङै फोसाबनानै बेखौ फोसावनायनि खामानि मावनो थाखाय बिथाङा बाथौ गौथुम दादों आरो बे बाथौ गौथुमनिनो गिबि बिथाङा आफादगिरिमोन। बिथांनि नाजानायावनो बाथौ धोरोमा गोबां थासारि दिनैनि बे थासारियाव सफैदों होननानै जों बुंनो हागोन। बिथांनि रुंसारिनि उनावहाय जे मोनसे जोबथा बिदाय श्राद्ध खुंनाय बे हाबाफारिया दिनै बेंटलाव बिथांनि न'आवनो जागासिनो दङ। बेखौ राजुवा भाबै खुंबाय थानाय जादों आरो बे श्राद्धजों लोगोसेयैनो रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बिटिसि तरफनिफ्राय मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बिथांनि जे मुसुखा बेखौ गायसननायनि थांखि लादों आरो दिनैहाय बे श्राद्ध खुंनायजों लोगोसेयैनो नैबे जोंनि मोनसिं सिब्राय इंलिश स्कुलनि लांगोनायावहाय बिथांनि जे मुसुखा बेखौ दिखांनो थाखाय मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय। आङो प्रमद बर' मानगोनां बिटिसि चिफ प्रमद बर' बिथांनि जानानै दिनै बे खाम्फाखौ गायसननाय जाबाय आरो बेयो खोब मोजां जादों आरो बे जोंनि बर' समाजनि थाखाय मोनसे गोनांथिबो दंखायो। गतिके बे हाबाफारियाव जोंनि बाथौ गौथुमनि गासैबो दैदेनगिरिफोर बहाय बाहागो लादों, ओनसोलनि बयबो गोरों गोराफ्रा बहाय बाहागो लादों, थुनलाइ आफादनि गोबां गोरों गोराफ्रा बहाय बाहागो लादों आरो नैबे श्राद्धखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बाथौ गौथुमनि बानजायनायाव जिथु खुंनाय जादों बयबो लैहोर लैहोर बहाय बाहागो लादों। खोब मोजां आरो बिथांखौ जों बयबो सिबियो आरो बिथांखौ जों बयबो अननाय दंमोन, खिन्थु मा खालामनो इसोरनि खोथा, बिथाङा रुंसारि जालांबाय जोंनि गेजेराव। नाथाय बिथांनि जि बिहोमा बेखौ जोंनि बर' समाजाव गोसो होनाया जोंनि गोथां समाजनि दायथ'। गतिके जोंनि बाथौ गौथुमाबो दायथ' दङ आरो बे बिबानखौ रुजुनलायनानै बिथांनि जि बिहोमा बेखौ जोङो समाजाव फोसावनो थाखाय दिनै सावरायनाय हाबाफारिखौ लादों आरो बिथांनि जिफोर लिरनाय दङ बे लिरनायफोरखौबो जोंनि बे बाथौ गौथुमनि गेजेरजों आरो जोंनि बिटिसि सरकाराबो गोबां बिथिङाव मदद होनो थाखाय जों थांखि लादों। गतिके बे बुब्लियावहाय बिथांनि श्राद्धआव नुजाफैनाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आं गाहाम हामलायनायखौ बावो। जर'खायै मा माखौ लानानै आयदाखौ लानानै सावरायनाय जागोन? गुबैयै बिथांनि बिहोमानि सायावनो सावरायनाय जागोन जे बिथाङा बाथौ गौथुमनि जिहेथु गिबि आफादगिरिमोन आरो गोबाव सम बिथाङा खामानि मावदों आरो सासे फोरोंगिरिमोनबो आरो सासे मा होनो बेखौ इडुकेसनिस्ट जों जायखौ बुंनाय जायो लिरगिरिबो बिथांनि बिहोमाया गोबां दं। गतिके बिथांनि सायाव सानसेनि सावरायनांगौआबो गोब्राब, खिन्थु नेम बायदियै दिनै श्राद्धनि दिनावहाय बिथांनि बिहोमानि सायाव जों डिसकास खालामगोन, सावरायलायगोन बयबो मिथिनायनि थाखाय। खिन्थु बिथांनि लिरनायनि सायावनो आरो थोरफो बाय सावरायबावनांगौ दङ, गोबां बिथिं दङ जायखौ जोङो खामानि मावनांगौ दङ। गतिके दिनैहाय बयबो राजुवा भाबै फैदों जिहेथु बिथांनि जिउ मावलांनाय बिथांनि सायाव जों सावरायनाय जागोन। बिनि अनगायै उनावहाय बिथांनि लिरनायखौ फोसावनो थाखाय बिटिसि सरकार, जोंनि बाथौ गौथुम, जोंनि लिरगिरिफ्रा जों बयबो ज' जानानै बिथांनि लिरनायखौ बुहुमाव फोसावनो थाखाय नाजानायनि थांखि। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम।
मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6003034997